जोङो बिजाथिखौ फोसावगोन, मानोना मार्च दाननि गेजेरावसो बिसायख'थिया फोसावजागोन, बिसायख'थिनि समा। दा नंखायनो जोंनियाव जथेस्थ' सम दोङो। नैबे साननैसोआव जोङो जोंनि ब्लक कमिटियाव, प्राइमारि कमिटियाव आरो 15 गासै समस्थियाव जोंनि मेल मिटिंफ्रा सोलिगासिनो दङ। जों बेखौ मोजाङैनो अर्गेनाइज खालामबाय थादों। बावैसो लाइमोन हान्जानिफ्राय रेलि जालांबाय, बिनि सिगाङाव माखासे रेलि जादों आरो फैगौ 1 अक्ट'आव जोंहा क'क्राझाराव मोनसे रेलि दङ। गुबुन गुबुन जोंनि दैदेनगिरिफ्रा गासैबो गावबा गावनि ओनसोलफ्राव मिटिं गागासिनो दङ। दा नंखायनो फुल प्रिपारेसनाव जों दङ आरो मार्च दाननि गेजेराव जोंनि बिसायख'थिनि सम फोसावनायनि सिगां सिगांनो जोंनि बिजाथिफोरखौ जों फोसावगोन। दा नोंथांखौ जिहेथु एमपिआव थांगोन होनना खोनागासिनो। बिनि सायाव जोंनि हान्जायाव दाबो जों सिरियासलि डिसकास खालामाखै। बे निउस मिडियायाव माखासे खोथा ओंखारगासिनो दङ। बेखौ लानानै जोंनि हान्जायाव जोङो 28 फेब्रुवारिनि उनाव जों सावरायगोन। हाग्रामा महिलारि डिसमिसल होनानै दायो केम्पेइन खालामगासिनो दङ। बिथांमोना गुबुन गुबुन मुं लानानै बेबायदिनो एखमबा एखमबा प्रग्रामफोरखौ खालामो, नाथाय नैबे बिसायख'थियाव बिपिएफ दोलोनिया बारा मोजां जानाय नङा। मानि थाखाय जों नुयोब्ला बे थांनाय मास मोनब्रैयाव थासारिया जोबोद गाज्रि जादों ओनसोलनि आरो बेखौ लानानै मानसिफ्रा बयबो बुजिदों जे इउपिपिएल थानाय मोनब्ला गोजोन थासारि थागौमोन, बयबो हारि माहारिनि गेजेराव अनलायनाया थागौमोन, मोजाङै सोलिगौमोन आरो सरकारावबो बिथांमोना जेबायदि खामानि मावगासिनो दङ, बेखौ लानानै रायजो राजाफोरनि गेजेराव गोजोननाय गैया। दा नंखायनो फैबाय थानाय बिसायख'थियाव जोंनि रिजाल्टआ जोबोद मोजां जागोन, बेखौ जों बुंनो हायो। मोनसे खोथाखौ, जिहेथु बिटिसिआव जाफेरै मोनसे जिथु हिस्ट'रि जादों दाखालि बावै एसेम्ब्लियाव जे मास मोनब्रैनिल' जि मोनसे बाजेट सेसन जाबाय, दा बेहाय सार, बिनि आन्दोआव माबाफोर दङ नामा सार? बिथांमोना इन्टारिम बाजेट बानायदो, बेखौ मास मोनब्रैनि थाखाय। दा बेखौ उनाव माबायदि खालामगोन बिथांमोननि खोथा। नाथाय बेवहाय मोनसे आं नुदों, सोलोंथाइ बिफाननि इएम बिथाङा जोबोद मोनसे नंखाय बेवहाय एन्सार होदों जे बाक्सा आरो तामुलपुराव थांनाय 5 बोसोराव सोलोंथाइ फसंथानफ्राव जेबो अनसुंथाइ होआखै होननानै। दा बेवहाय बेबायदि एसेम्ब्लियाव नंखाय खोथा बुंनो मोना। जों मालाबाबो बुंबोआखै, जेखौ जों मावदों बेखौनो बुंदों। दा नंखायनो राजखान्थिखौ खालामोब्लाबो एटलिस्ट एसेम्ब्लियाव जिखिनि बाथ्रा बुङो, सदनाव जिखिनि बाथ्रा बुङो, दा बिथाङा सासे एमएलएबो, दा बे हिसाबै बिथाङा मिथिगो। दा ओंखायनो बे भुल तथ्यखौ एबा नंखाय बाथ्राखौ बेयाव बुंनो नाङा। बाक्सा आरो तामुलपुराव गोबां फसंथानाव रां होनाय जादों, हायार सेकेन्डारि, कलेज। बाक्सानि कलेजाव गंफ्रोमावबो रां मदद होनाय जादों। तामुलपुरनि गंनै कलेज प्रभिन्सियेलाइजबो जाबाय, राङारि मददबो होनाय जाबाय गोबां। जोंनि higher secondary school, LP school, ME school गोबां होनाय जादों। दा बेखौ मिसा खोथा बुंदों, जों बेखौ दुखु मोनदों। बेबायदि राजखान्थिखौ जाहाथे खालामा।